बियो जाहैबाय मेन गेट। हिन्जाव गोदाननि नामा आखिला, हौवानिया जायान्ता। नैबाव दा मानसिफोर फैथ'वाखै, जोंनो सिगां सफैग्रोनानै दङमोन। बे समाव गासै साजायनाय दायो फैबाय हिन्जाव गोदान आरो हौवा गोदान बियो आरो हिन्जाव गोदाननि बिमा आरो बिफा दायो फैबाय बिसोरो। दा गोजौआव बे स्टेजाव गाखोलांसिगोन आरो नैबेनो साजायनाया। बे गोजौआव फैबाय बिसोरो, बेयावनो जिरायगोन हिन्जाव गोदान आरो हौवा गोदाना। दा फैनानै नै बिसोरो बेयाव थासिगोन, जिरायसिगोन आरो बेनिफ्रायनो फट'शुटआ बावनो जागोन आरो बे जायगायावनो। फट'फ्रा सोलिगासिनो दं, गोबां गिदिर गिदिर केमेरामेनफोर फैदों, गोबां गिदिर गिदिर टिभि लागायदों आरो साजायनायफ्रा बिराद मोजां साजायदों। बिराद एक्साइटेडमोन आरो आङो बेंगालराव बिदि फार्स्ट टाइम हाबानि रिसेपसन नुनो मोननायखाय बहुद एक्साइटेडमोन आरो सिगां समाव नुवामोन नालाय। बे हिन्जाव गोदाननि देलायनायनि मेगन लेखाफ्राव मालाय बेसेबां बरिया फैयो। हौवा गोदाना डक्टर साख्रि मावो आमेरिकायाव। हिन्जाव गोदानाबो डक्टरानोखा। दा फट' लागासिनो आरोना हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानखौ। दायो फैबाय नै हिन्जाव गोदाननि बिमा आरो बिफा, ओमफ्राय गासै बिसोरनि न'खरनि फेमिलिनि फट' गारदों, फट'शुट लादों। गोबां गिदिर गिदिर मानसिफोर फैदों नैबेबो। बोराय बुरै बयबो फैदों हाबानि रिसेपसनाव। नैबे जोंनि सार दैदेन दादाया, ओमफ्राय बियो साइड जोंनिया हिन्जाव गोदाननि बिफा कट गाननाया। नैबे गासै न'खरनि फेमिलिफोर आरो गासै न'खरनि फेमिलिजों ज' फट' लानाय बेफोरो। बै उननिया हिन्जाव गोदाननि बिनानाव आरो फार्स्ट टाइम आरोना आंबो बेंगालराव बेफोरबायदि हाबा मोनजानाय आंबो फार्स्ट टाइम आरो गासै ग्रुप फट' लादोंमोन बेवहाय। गोबां समायना साजायदों रिसेपसननि जायगाखौ, फट'शुट खालामग्रा बे जायगाखौ आरो गोबां समायना साजायदोंमोन। बेफोरबायदि गिदिर गिदिर हाबाखौ नुफेरनो मोनाखैमोन आरो फार्स्ट टाइम बेंगालराव आं नुनो मोनदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दानिया थ'दो जानाय लोंनाय, बेयो जाहैबाय जानाय लोंनाय। बेंगालराव बेफोरबायदि थालिर बिलाइयावसो मोनजायो आरोना, ओमफ्राय जानायफ्रा बिदिनो फिसा फिसा एसेल' नैबे इडलि जादों, नै इडलि दसा बेफोरबायदि आरो ओंखामफ्राबो एसेल', ओमफ्राय बांसिनानो गोदैसो मोनजायो बिसोरनियाव। इडलि दसा बेफोरबायदिल' आरो दा नैबे इडलि नै ओरै दसा दङ, बेफोरबायदि आरो फिसा फिसा मिस्टिफोर बेफोरबायदिसो मोनजायो आरो ओंखामखौनो माने जानो हाया आरो बिसोरनि हाबाफ्राव, माने एसेयावनो गासैयावबो गोदै दङ नालाय बेनिखायनो जानो हाया, आंगायो। दा नोंथांमोना नायलांदो नै मोजाङैनो जानाय लोंनायफ्रा माबायदि होयो। नैबाव मिस्टिफोर दङ, नै बेखौनो ओंखाम जानायाव होफायो आरो नैबेफोरखौनो। नैबे जाहैबाय बेखौ दसा होनो, ओमफ्राय नैबे मैसो गारमाखौ मा होनो, मैसो गारमा। नैबे इडलि, माखासेनि नामफोरखौ आंबो बारा मिथिया। ओमफ्राय नैबेयो थालिरजों ओंखाम गाइखेर लगायनाय, बियो दा नैबाव बानायगासिनो दं दसाखौ आरो ना, बेफोरबायदि बानायो नै। मोजाङै बानायो बिसोरो नै आरामनो साफानो, जि मोजां साजायो। बिराद गोथाव आरोना जानोबो।
थावजों बानायनाय नालाय घि होनानै दायो नै जि बरिया सिङाव माबा होदेरबाय जेरै माबाफोरखौ बानायो सिंग्राफोरखौ बानायो बेफोरबायदि बानायबाय आरो बिराद बरिया बानायो मालाय थख' थख' होनानै दायो जाबाय बियो नै रेडि जाबाय बियो दा जाजाबाय आरोना बियो बिदि थनबाथाय बे जाजानाय जाबाय आरो जाजानायनि लामायाव फैबाय बियो दा नै मादै मोनाबो माबा माबि जागासिनो दङ गासिबो न'खरनि फेमिलिफोर गोजा आरोना बाव नै ओंखाम जाखांनानै जे मिठा फान दङ आरो बेवहायनो मोनसे बियो मिठा फान हरग्रा जायगा थालिर फिथाइबो दं ओंखाम जाखांनानै थालिर फिथाइबो मोनजायो आरो मिठा फान मोनजागोन आरोना दायो फैफिनलायबाय फट'शुटफ्राव नैबाव दङ पानिफुरिबो मोनजागोन ओंखाम जाखांनानै मानानै नोङो जुदि पानिफुरिबो जानो हाबावोबा बावहाय पानिफुरिबो मोनजाबावो आरो पानिफुरि दैफुरि गासिबो मोनजागोन नों खेबथाम खेबब्रै गोसोबायदि लानानै जाबाय था आरो नों आजाव आजाव जाबाय था मोनजाबाय थागोन रानग्राफ्रानो बिदि लाइन रानो नै जानाय लोंनायखौ जि मोजाङै रानो बिसोरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोसे बियो हौवा गोदाननि बिफा बियो हौवा गोदाननि बिफा आरो बिमा आमेरिकानिफ्राय फैदों आरोना बिसोरो सिगाङाव मिथिनाय बायदिब्ला बेंगालरनिनोखामोन बिसोरो बेंगालरनिफ्राय आमेरिकायाव थांदों आरो नैबे हिन्जाव गोदान आरो हिन्जाव गोदाननि बिनानाव ओमफ्राय नैबे हिन्जाव गोदाननि बिमा आरो बिफा दा नै फैयै जोंबो सफैबाय आरोना बावहाय जोंहाबो बाहागो मोनफाबाय फटक लानो नैबे आं नै गस्ला गोजा गाननाया हिन्जाव गोदानजों खाथियाव थाफानो मोन्दों आंहा ओमफ्राय बे जोंनि गासिबो खामानि मावग्रा लोगोफोरानो ना बिसोरो नैबे जोंनि सार उदै गेन्द्राया गस्ला गुफुर गाननाया बिसोरबो खामानि मावग्राफ्रा नैबे गस्ला गोजा सासेयाबो गरि गानलायनाया बियो जोंनि आसामनिनोखा नामा अजित होनो बेखौ रङियानि ओमफ्राय बियो बेंगालरनिनो आंनि खाथियाव थाफानाया ओमफ्राय नैबे जोंनि मेडाम आरो नैबेनो जाहैबाय जितुल जोंजोंनो लोगोसे खामानि मावफायो सारनि न'खरनि फेमिलिनि हाबामोन आरोना बियो दा बेफोरनो आरो लोगोफोरनि आंहाबो एसे रिसिपसनाव फटक लाफानो मोन्दों सासे गिदिर मानसिनि हाबायाव आरो माब्लाबाबो बिदि सानाखैमोन बेफोरबायदि हाबाफ्रावबो जोंफोरबो फटक लाफानो बाहागो मोनगोन होननानै थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन बे भिडिअआ बुहुत फुरानामोन आं हगाराखैमोन दिनै हगारबाय आरो